हेलो खुलुमबाय बयनिसिमबो दिनै गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरलायबाय। दायो आङो दुब्लियाव दंफैयो, माने नै साहा होनो फैदोंमोन आबौनो। दिनै फुङाव आं सिखारनानै मोनसे भिडिअखौ नुदों, जाय भिडिअखौ नुनानै आङो जोबोद गोजोननाय मोन्दों। थांनाय 5 एप्रिलनिफ्राय 18 एप्रिलनि गेजेराव जोंनि माजबाद बिया बाथौ बुथुम आरो जोङो आलारि खेराइ सोलोंसालिया थांनानै जोङो नेपाल हादरनि जलथल हालदैबारि आरो दाइजान गामियाव थांनानै जि जोङो मोसानाय आरो दामनाय देनाय आरो बाथौ धोरोमनि माखासे नेमखान्थिफोरखौ फोरोंनाय बे हाबाफारिखौ लानानै थांदोंमोन। दा बे हाबाफारि थांनाय बायदियैनो जोङो जलथल हालदैबारियाव गोबां सान जोङो फोरोंनाय जादोंमोन। बेयावहाय मोसाग्लांनाय आरो बागुरुम्बा बे मोननै मोसानायखौ जोङो फोरोंना फैनो हादोंमोन। दा बेबायदिनो जोंनि जलथल हालदैबारिनि साब्रै सिख्लाया दिनै मैया माने गावसिनि जायगायाव फुटबल टुर्नामेन्टआव मोसानानै दिन्थिफुंनो हाबाय आरोना। दा बेखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। दा नोंथांमोनाबो नायदो, नोंथांमोना आरो माबायदि मोन्दों बिथांमोननि बर' सिख्लाफोर नेपालनि थागिबि बिथांमोना जोंनि आंगो बर'नि मोसाग्लांनायखौ गावसिनि जायगायाव दिन्थिफुंनो हादों। बेखौ नोंथांमोना माबायदि मोन्दों अन्नानै कमेन्टआव खिन्थाहरदो। दायो भिडिअखौ नायदो। नै
धन्यवाद।